खुलुमबाय नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो गिबि गिबियावनो गासैखौबो बरायना लाबाय। दिनै आङो मोगामोगि आयदायाव बर'नि सासे मुंदांखा फावखुंगुर मानगोनां ओम प्रकाश खेरखातारि बिथांजों दान्दिसे सम सावरायगोन। बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा जों मिथिना मोनगोन। नैबे आथिखालनि समाव बर' सावथुन मुलुगनि माखासे निमानि बाथ्रा आरो बिथाङा सिजौ जे सावथुन दिहुननानै नेशनेल आरो इन्टारनेशनेल बिथाङा बान्था मोननो हाबाय। जों बिथांनि जे देरहासारनो हानाय जे बेनि बाथ्रा बेनि गुदि सिङाव मा दङ बेनि सोमोन्दै जों गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो मोनथिहोगोन। नैबे समाव आङो गिबि गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनानै लाबाय। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांखौ कंग्रेचुलेसन होगोन दे नोंथाङा नेशनेल आरो इन्टारनेशनेलाव नैबे सिजौ सावथुन दिहुननानै नोंथाङा बान्था मोननो हाबाय। गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय गिबियावनो नोंथांखौ कंग्रेचुलेसन जासिबाय। नैबे समाव आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथांनि जे बे उन्दै समनि जे जिउ जारिमिन बेखौ सुंथाबैनो आङो नैबे समाव मिथिजानोखौ लुबैदों। आंना जोनोमा 1978 आव जुनाव। आंना जोनोमा जाहैबाय जोनोम जायगाया जाहैबाय बरपेटा रड आरो आंना स्कुलिंआ स्टार्ट जादों सेन्ट जोसेफ आरो कलेजआ बि बरुवा। थ' आं कालचारेल लाइनाव माने जोंनि फिल्म लाइनाव आं 2002 निफ्राय इनभल्भ दं। 2002 ओमफ्राय फार्स्ट आंना एलबामा जाहैबाय 2003 आव फैसना। बिनि उननिफ्रायनो आंना माने बे सावथुन मुलुगाव माने स्टार्ट आरो बिनि उनाव दासिमबो आं सावथुन मुलुगजोंनो दाबो दं। नोंथाङा माबायदि नैबे बर' सावथुन मुलुगाव फार्स्ट एलबाम बानायनायाव नोंथाङा माबायदि थांनाय बै समाव जेब्ला नोंथाङा बै नैबे फैसनाखौ नोंथाङा बानायबाय दा बै समाव माबायदि फिल खालामनाय फार्स्टआव बेखौ फोरमायनो हागोन? एक्सुवेलि मामोन आंथ' फार्स्टआव सानफेराखैमोन जे आं सानसे समाव सावथुन मुलुगाव माने इनभल्भ जागोन होननानै। एक्सुवेलि गुवाहाटियाव जोंनि लोगोफोर दंमोन। बै समाव माने जास्ट खालि गोदान मोनसे एलबामनि ट्रेन्डआ जादोंमोन आरो बै समाव जोंनि लोगोफोरा मा होनो सावरायदोंमोन आरो जे एलबाम मोनसे खालामबा माबायदि जायो। ओरैनो खेला खेलिनो बुंबाय दे जागोन दे होननानै। ओमफ्राय बिनि उनाव UBCI होननाय जों मोनसे मा होनो NGO दाबाय। ओमफ्राय दानायनि उनाव जों फार्स्ट फैसना एलबामखौ जागायबाय आरो बेयाव जोंना मा होनो सुक्रजित होननाय दं, प्रडिउसार दैमारि दं, मिदुल दं। ओमफ्राय बेयाव जोंखौ बिश्वजित दैमारि सारा जोंखौ बै समावनो 2002 निफ्रायनो एसे हेल्प खालामदोंमोन UBCI दानायाव। थ' बिनिफ्रायनो स्टार्टिं। बिनि उनाव सेकेन्ड गोसो थोलायांखौ तामुलपुराव खालामहैदोंमोन। बेयाव जोंना सन्दिदामोनखौ लोगो मोन्दोंमोन, देबेनमोनखौ लोगो मोन्दोंमोन, जोंना जितेन मसारिमोन। थ' बिनिफ्रायनो माने जागायबाय आरो बिनि उनाव फार्स्ट आंना हांमा हांसा फुल फिल्म फार्स्ट टाइम खालामबाय। ओमफ्राय बिनि उनाव लासै लासै एक्सपिरियेन्स जालांबाय आंना। ओमफ्राय सायाराम गाज्ला फैलाव दानि डाइरेक्सनाव बे केलकातायावबो बुमियावबो जादोंमोन। थ' बिदिनो जार्निया स्टार्ट जालांबाय आरो। दा बेवहाय मिन्थिनो लुबैगोन आङो जे नोंथाङा जिहेतु बर' सावथुन मुलुगाव नैबे गिबि एलबाम बानायनानै नोंथाङा नोंथांनि जे आगान बेखौ होग्रोबाय। दा बेवहाय नोंथाङा गिबियाव कर्सफोर लादोंमोन नामा बा बेनि थाखाय ड्रामाफोर लादोंमोन नामा? आं कर्स लायाखै। आं एक्सुवेलि खालामदावसो लासै माने एसे पलिस जालांदों। दाबो बहुद सोलोंनो दंबावो। दा जास्ट खालि बुंनो थाङोबा स्टार्टिंसो। मानोना सोलोंनायनि जेबो माने इन्डिं थाखाया। दा बेहाय आङो मोनथिनो लुबैगोन नोंथांनि जे गिबि सावथुन बे सावथुना मा नोंथाङा बेखौ बुंनो हागोन नामा? आंना गिबि सावथुना जाहैबाय हांमा हांसा। बे जोंना प्रबिन दानि डाइरेक्सनावमोन। थ' बिनिफ्रायनो स्टार्ट जालांबाय। ओमफ्राय बिनि उनाव आं नागिन बानायबाय। हांमा हांसाया फार्स्ट जाहैबाय। ओमफ्राय मा होनो जोंना सिमांनि मिजिं जाहैबाय। अनेक माने दं आरो एसे सावथुना दं। जोंना आं लास्ट 2016 आव खैनायाव आं बेस्ट एक्टर माने बर' आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय मोनदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आं गावनो प्रडिउस हिसाबाव आं एलबाम
हाल जांख्रा खालामबाय गरदसे खालामबाय सोरां खालामबाय सोराङावबो आं इन्टारनेसनेलि फार्स्ट माने देखायनो हादोंमोन आरो एसे माने आर्टिस्ट बाहेरनि आर्टिस्ट लानानै बिनि उनाव फार्स्ट आंना फिचार फिल्मानो जाहैबाय क' प्रडिउसार हिसाबाव सिजौ बेनो आरो बे हांमा हांसायाव गोबां रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा बे हांमा हांसाखौ नायदों आरो मोजां मोनदों दा बेवहाय नोंथांनि जे बेहाय सावथुन खालामनानै नोंथाङा माबायदि फिल खालामनाय बेखौ फोरमायनो हागोन नामा आंनाथ' बै समाव फिल्म हिसाबाव फार्स्ट माने गिबि माने फिल्ममोन बेयाव अनेक बुस्थुआनो आं एसे सोलोंनो मोन्दोंमोन आरो अनेक भुलबो जादोंमोन बै समाव मानोना आंना फार्स्ट एक्सपिरियेन्समोन आरो जिखुनु बुस्थुआ फार्स्ट जाबा एसे मेम'रि थाखायनो बैयावबो अनेक आंना मेम'रि दं दा बे हिसाबाव नोंथाङा बेहाय जिहेतु गिबि खालामदों दा बे हिसाबाव जाफुंसारनायाबो जादों दा बेहाय नोंथांनिफ्राय आङो मोनथिनो लुबैगोन जे बे बर' सावथुन जे मुलुग दा बेवहाय नोंथाङा जे बेहाय आगान होफैबाय दा बेवहाय अडियेन्सफोरनि बा रायजो राजाफोरनि अनसायनाया माबायदि बे बर' सावथुन नैबे नायगिरिफ्रा माबायदि अनसायो माबायदि एक्सुवेलि आं माने जोंनि बर' रायजोफोरखौ थेंक्स होयो मानोना जोंना नोंथांथ' मिथिखागौनो जोंना बर' पपुलेसना अनेक खम आरो जोंना हलफोरनिबो माने हलफोराबो गैया बारा बेनिखायनो गामिफोराव मा जायो जोंना फिल्मखौ जोङो फुजा हक बा मोनसे सिजन थायो आरो सिजन समाव जोङो माने गामि गामि लांनानै दिन्थियो थ' मोनसे मोननै एरियायाव जोंनि बिटिआर एरियायाव दं थेवबाबो बेयाव मालाबा जायो मालाबा जाया बेनिखायनो जि जोंनि अडियेन्स आरो बिसेसकरि गामिनि अडियेन्सफोरा जोंखौ अनेक अननाय होदों मानोना बिसोरो जोंना फिल्मा मोजां हक गाज्रि हक बिसोरो नायोनो आरो बेनिखायनो जोंनि दासिमबो जोंनि फिल्म माने इन्डास्ट्रिया थांनानै दं थ' बेखौ आं अडियेन्सखौनो आं माने थेंक इउ होनांगोन आरो दा गोदोनिफ्राय जों जुदि नायोब्ला नोंथाङा जे बुंबाय नैबे फुजा सिजोनाव जेनेबा नों फुजा सिजोन होननानै बुङोब्ला नैबे मोनसे डिउरेसनावल' बे जायो बा मास मोननैल' नों फुजानि सिजोना बांसिनानो बुङोबा दा बै समाव सावथुनखौ दिन्थिनाय जायो नाथाय गुबुन समफोराव बिदिबायदि दिहुननाय बा सावथुनखौ दिहुनो नाथाय मा दिन्थिफुंनाय जाया दा बै हिसाबाव जे मोनसे बिजनेसबो बेहाय जुदि जों बुंनांगोन नङा होमब्ला माखासे समाव जोङो सावथुन दिहुननो गोबां खरसा जायो दा बेनि बेलायाव जे बर' मोनसे फिल्म दिहुनोब्ला जेनेबा बेहाय बाजेटआ मिलायगोन ना मिलाया बायदि नोंथांनि फार्स्ट खोथाया जाहैबाय जोंना सिजोनाव खालामनायनि जाहोना जाहैबाय जोंना फुजाफोराव जेनेबा मानसिफोरनि गेदारिं जायो बै समाव पेन्डेल खायोबा बा बै समाव देखायोबा होमबा मानसिफोरखौ थारमाने जोङो माने नांगौ रखम मोनो आरो नाथाय जोंना हलनि कनसेप्टखौ दहाय बुंनाय बादि जोंना एक्सुवेलि मिनि सिनेमा हलखौ एकदम नांथारगौ बेखौ आं आवगायावबो किसुमान चेनेलाव बुंखांबाय आं जे गभर्नमेन्टआ जुदि जोंखौ जुदि एसे हेल्प खालामनानै जुदि जायगा मा होनो मिनि सिनेमा हल माने खालामनानै होयोबा जोंना प्रडिउसारफोराबो मोजाङैनो रेभिनिउ मोनगोन आरो गभर्नमेन्टआबो रेभिनिउ मोनगोन अनेक हेल्प जागोन आरो होमबा बेखौ जों जास्ट खालि सिजनेल वाइस हिसाबाव नङा जों माने 12 मान्थस जोङो हलाव जों देखायनानै जोंना मोनसे मुभि खालामनो थाङोबा माने ल' बाजेटाव आरो थ' मथा मथि 7 to 8 लाखस थांखायोनो आरो फिल्मनि स्ट'रिखौ बेस खालामनानैसो बाजेटआ थायोथ' थ' किसुमान फिल्माव दा जेनेबा हलिउड हक बलिउड हक बेफोरावथ' नोंना माने 100 crore बारो थ' बेफोरखौथ' जों दा सिमां बादिसो जोंनि बर'आव बेनिखायनो मोजां जुदि फिल्म जुदि सोरनाबा जुदि मोजां प्रडिउसार ओंखारोबा आं सानो दा सिजौआवबो माने अनेक माने जोंना फाइनान्सियेलि अनेक नांदों बेनिखायनो आं हारसिं हायैखाय आरो सासे आंना को प्रडिउसार दं थ' मोजां फिल्म जुदि बानायनो थाङोबा 30 to 40 lakhs थांखायोनो आरो बाखि स्ट'रि बेस खालामनानै माने खम बाजेटाव बेनो आरो 8 to 10 lakhsनि भितराव जायो आरो मानोना जोंना अनेक स्ट'रि दं जोंनि जायगायावनो स्ट'रिखौ नों खम बाजेटनिबो माने मोजां फिल्म दिहुननो हायो आरो थ' नैबेखायनो आङो गेजेर गेजेर नैबे बाथ्राखौ आङो बुंनो नागिरदों जे आथिखालाव गोबां बिदिनो बर' लाइमोनफोरा दा बेहाय
जों नोजोर होयोब्ला नैबे इउटुब चेनेलाव गोबां जोङो सर्ट मुभिफोर बानायदों बिदिनो कमेडि नैबे भिडिअफोर बानायदों दा बेवहाय मोनसे आलाय सिलाय मोनसे थासारियाव नुनो मोन्दों दा बेनि थाखाय जिहेतु नैबे बिसाया माबाफोर बिथांखिफोर लादों नामा दा एसे नोंथाङा सासे प्रडिउसार सासे एक्टर हिसाबै माबाफोर बुंगोन नामा एसे एक्चुअली बिसायावथ' आं डाइरेक्टलि इनभल्भ गैया खिन्थु आंनि माने लोगोफोरानो बेयाव जिहेतु मेम्बाराव दं बा थ' आं एसे माने खोनानो मोन्दों अनेक बिसोरो माने मा होनो मा खालामबा मा मोजां जागोन बिसोरो थारमाने किसुमान माने मा होनो आयेन पास खालामदों नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे आथिखालाव गोबां बिदिनो मुभिफोर बानायो नैबे कमेडियान सर्ट मुभि बिदिनो नैबे रस्टार आरो गोबां बर'नि जे इउटिउबारफोरबो दङ दा बेवहाय जोंनि जे बर'नि नैबे फिल्म इन्डास्ट्रि आरो नैबे इउटिउब फोथाराव मोनसे आलाय सिलाय मोनसे थासारियाव जों नुनो मोन्दों दा बे बेलायाव नोंथाङा सासे प्रडिउसार सासे नोंथाङा एक्टर दा बे समाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा बेहाय फार्स्टआव जाहैबाय जोंना दा अनेकनानै इउटुब चेनेल माने खुलिबाय बा अनेक नुनो मोनो सर्ट माने फिल्म टाइपनि बा कमेडि थ' आं मोनसे खोथाखौनो बुंनो सानो आरो दानि निउ जेनेरेसनफोरखौ जा खालामगासिनो दं मोजाङैनो बानायनांगौ जाहाथे समाजनि माने गुबुंले खालामनाङा आरो मोजां मेसेज होनांगौ जाखौ नुनानै मानसिफोरा अनेकानो नायो बै हिसाबाव बेखौ नायनानैनो अनेकानो फल' खालामो थ' बेफोरबादि माने खामानि मावनाङा जा खामानिखौ नायनानै जाहाथे मानसिफोरा एसे गाज्रि नोजोरै नायो थ' दाथ' जोंना अनेक टेलेन्ट दा लाइमोनफोरा ओंखारखाबाय थ' बिसिनि जा टेलेन्ट बिसिनि जा क्रिएटिभ बे बुस्थुखौसो माने मा होनो देखायनांगौ थ' आं बेखौनो खावलायो जे जुदि कन्टिनिउ जुदि खालामलांबाय थायोबा साक्सेसआ जाखागोननो खिन्थु माने आं नुनो मोन्दों अनेकानो थारमाने मा खालामो थारमाने मालायनि लाइफआवसो एन्जय खालामनानै माने गुले गुजे खालामबाय थायो बेफोरखौ नुनानै जोंबो मालाबा दुखु मोनो मानोना जों माने आंबो बे लाइनाव अनेक बोसोर जाबाय बे जों फिल्म जगताव जों नाम मोननो थाखायबो दा आंनाव अलमस्ट आंना 20 इयार्स जासिगोन थ' जिखुनु बुस्थुआनो मोनसे सम थायो सानसे साननैयाव जानाय बुस्थु नङा बे मोजां खामानि मावबा अट'मेटिकलि नाम जाखागोन आरो आंनि थाखाय रिकुवेस्ट जे जोंना माने इउटिउबारफोराबो जाहाथे समाजनि थाखाय मावलाङो आरो दा बेजों लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ आङो बुंनो नागिरदों बेवहाय जे बै इउटिउबारखौनो जों बुंगोन दा बेनि अनगायैबो नैबे निउसनि फोथारावबो जोङो गोबां बेले बेजे बे गावनि न'आव थानानैनो निउस बानायनाय बेखौबो नुनो मोनो दा बिदि जुदि थासारि लांबाय थायोब्ला बर' समाजा बर' रायजो राजाफोरा माबायदि थासारियाव मोनहैगोन बुस्थुआ जादों निउजानो हक बा जोंनि दा भिडिअ क्लिपफोरा जे ओंखारबाय थायो जे खनसे ओंखारनायनि उनाव जेब्ला मोनसे बुस्थुआ पाब्लिकसिम सौहैयो होमबा पाब्लिकआ बेखौनो माने नङैबाबो नंगौ सानो बेनिखायनो जा निउस होयोबा जा माने मा होनो भिडिअ होयो बेखौ सैथो निउसखौनो हो थ' बेफोरबादियाव थारमाने अनेकनानो गुलाय गुजाय जायो बेनिखायनो आं खावलायबाय माने आं खावलायखायोनो प्रत्येक चेनेलफोरावनो जे निउस चेनेलानो हक बा जोंनि माने जोंनि लाइननिनो जि खामानि मावो सावथुन मुलुगावनो हक मोजां माने पजिटिभ खामानि मावो जाहाथे बेनो थ' नैबे समाव जों गोबां बाथ्राखौ बिथांजों सावरायबावगोन थ' बेनि सिगांनो जों नैबे समाव दान्दिसे सम जिरायथ'नो नागिरदों हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे
गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों, जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो। दान्दिसे सम जिरायथ'नायनि उनाव जों फिन गुबै आयदायाव जों फैफिनबाय। नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथांनि बे सिजौ जे सावथुना नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव जिहेतु बान्था मोननो हाबायो, दा बे समाव नोंथाङा बै सिजौ सावथुन जे दिहुननायाव बा बेनि जार्नि बेखौ नोंथाङा फोरमायनो हागोन नामा? जे खायसे जेनेबा बर'नि सावथुन मुलुग बर' रायजो राजाफोरा बेखौ नुवाखै, आबुङै नुवाखै, दा बेवहाय माबायदि जागोन बेखौ एसे फोरमायनो हागोन? एक्चुअली बे जार्नियाथ' बुंनो थाङोबा 19निफ्रायनो स्टार्ट। थ' फार्स्टआव थारमाने आंना थारमाने जार्निया बिदि जादोंमोन आरो आं बै दा डाइरेक्सन होनाय बिशाल प्रतिमशालीहा आंजों आरो बेजों खनसे साबधान होनाय शर्ट डकुमेन्टारि फिल्म, बेना माबायाव जार्मानियाव सेलेक्ट जादोंमोन आरो बिनि फिल्मा। थ' बै समाव जों बैयाव माने मा होनो प्रग्रामाव थांदोंमोन जों जार्मानियाव पार्टिसिपेट खालामदोंमोन। होमबानो आं अनेक माने इन्टारनेसनेल प्रडिउसार, डाइरेक्टर, मोजां मोजां मानसिफोरखौ लोगो मोन्दोंमोन आरो बै फेस्टिभेलाव आरो। थ' बे जाहैबाय फ्रेंकफिल्डआवमोन आरो। थ' बे 17निमोन नामा, 2017नि। थ' बेयाव थांनानै आं अनेक मानसिखौनो लोगो मोन्दोंमोन। ओमफ्राय आंना माने मोनफेरै जायगा बा मोनफेरै माबायाव आं थांनानै माने मोनसे पजिटिभ मोनसे फैयोना भाइब। थ' बेयाव आं थांनानै सिं सानदों जे नंगौ दे, बे बुस्थुआथ' इन्टारनेसनेल बुस्थुआथ' एसे आलादा, माने बेफोरबादि प्लेटफर्मफोरा माने सिं सानगासिनो दंमोन जे आंबो मोनसे फिल्म जुदि बानायोबा, होमबा आंबो नेसनेल इन्टारनेसनेलखौ जुदि माने मोजाङैनो मोजां जुदि बानायबाथ' माने सेलेक्ट जानोबो हागौ, माबानोबो। होमबा सिं आं माने सानगासिनो दंमोन आरो बै बुस्थुखौ आरो माने अनेक मानसि लोगो मोन्दोंमोनथ'। आरो मोनसे पजिटिभबो मोनसे फैयो जे आं जुदि दिनै बेसिम फैनो हादोंबा होमबा माने निस्सय आं फैनो हागोन आरो नेक्स्ट। थ' गासिबो अबयसे आर्टिस्टफोरनानो मोनसे सिमां थाखायो नेसनेल इन्टारनेसनेल गावनि मुभिखौ जाहाथे माने सौहैयो बैसिम लेभेलसिम। आरो प्रडिउसार बुंनो थाङोबा अनेक रां रुफानिबो खोथा दं। बै समाव एसेनि माने आंना फाइनान्सियेलिबो एसेनि स्ट्रं नङामोन, दाबो एसे नङा देसाय। थ' जियानो जाथों, ओमफ्रायनिफ्रायनो आं सानगासिनो दंमोन। ओमफ्राय बै समावनो आं माने ओरैनो बिशालनि नामा सनु आरो। थ' सनुखौ आं बुंदों जे सनु, मोनसे खोथा, जों मोनसे मुभि बानायनोसै दे। माने बिदिनो गेजेर रायलायबाय थायो। ओमफ्राय बै सिजौनि जि स्ट'रि, माने इन्ड' भुटाननि लानानैसो स्ट'रिखौ बानायनाय जादोंमोनथ'। ओमफ्राय आं बुंबाय जे सनु बिदि स्ट'रि दं जे खालामजायो नामा होननानै। ओमफ्राय बेबो बुंबाय आदा नायजायो दे। माने आंनिफ्राय एसे सोंबाय आरो माबायदि बुस्थुआ। आंबो बुंबाय। ओमफ्राय गाव होमबा स्ट'रिखौ बानायनो स्टार्ट खालामबाय। ओमफ्राय स्ट'रिखौ बानायबा बुस्थुआ इन्टारनेसनेलनि स्ट'रि जाहैबायथ' बे, माने भुटाननि।
भुटाननि स्टोरीखौ जुदि जेबो रिसार्च खालामाबासिनो जुदि जों बानायबा अनेक कन्ट्रोभार्सिनिबो खोथा फैगोन बेनिखायनो जों मा खालामखो जोङो एसे रिसार्चनि थाखाय जोङो फुलसिलिंआवबो थांबाय थिम्फुआवबो थांबाय आरो आंना बैयाव भुटिया लोगोफोरबो दं आरो जोंना जेबिआर होननाय जोंना माने बेंटलनि आंनि लोगो सासे दं बेबो हेल्प खालामबाय एसे गावनाबो मिसेसआ एक्चुअली भुटिया माने फिजिकेलि येस ओमफ्राय थांनानै जों स्टोरीफोरखौ कालेक्ट खालामबाय आरो जोंनि सिनियर मानसिफोरखौबो आवगायनि माने एसे माने किसुमान एकदम भितर बर्डार एरिया माने उदालगुरिनिबो किसु पार्ट बा बिजनीनिबो किसु पार्ट सिनियर मानसिफोरखौ जोङो कनसाल्ट खालामबाय गुगलावबो जों सार्च खालामनानै नायबाय स्टोरीया नंगौ आरो तो भुटिया मानसिफोराबो बुंदोंमोन जे बिदि माने आवगायाव बिदि स्लेप खालामनानै दोननाय मानसिफोरा दा माने बैयाव सिटिजेनशिप मोनबाय दाथ' बिदि गैला एक्चुअली बे 1958निसो आवगायनि माने स्टोरी तो बिनिफ्रायनो जारनि माने जागायबाय आरो जोंना ओमफ्राय बिनि उनाव स्टोरीया जेब्ला जाबाय होमबा जोङो वार्कशप लाबाय आरो मेन केरेक्टारा माने उन्दै गथ'निसोमोनथ' बेयाव जोङो अनेक स्कुलावनो जोङो थाङै जों सेंग्रा माने गथ'फोरखौ जों सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय लास्टआव जोङो बरपेटा रडनि इउएन एकाडेमिनि भिजिट होननाय माने जों उन्दै गथ'खौ माने जों माने लाबाय आरो लानानै जों वार्कशपबो खालामबाय 1 मास गाहाम आर्टिस्टफोरखौबो सोर सुटेबल जागोन मा केरेक्टाराव सोर बादिखौ लाजागोन आरो आं जिहेतु बे माने मा होनो सावथुन मुलुगजों जिहेतु कन्टिनिउ दंखायनो बेनिखायनो आं आर्टिस्टफोरखौबो आं एसे एनैखौ मिथिगौ सोर केरेक्टारा बबे माने मोनसेयाव माने केरेक्टाराव माने हाबोब्ला मोजां जागोन थ' बिफानि रलाव माने जेनेबा कमलेश्वरखौनो आं एप्रच खालामबाय ओमफ्राय जयन्तखौ मेन भिलेन जाय जयन्त नार्जारि थ' बिदिनो आं आर्टिस्टफोरखौ बिदिनो सेलेक्ट माने खालामबाय आरो ओमफ्राय वार्कशपबो जाबाय एसे बिदिनो फिल्मा जागायबाय ओमफ्राय फिल्मा ओरैनोथ' नोंना 80%सोआ मथा मथि 20 डेजसोआवनो जोबदोंमोन खिन्थु एसे थालांनायफोरखौ जों खालामै वार्कशपजों जाबजों नोंना 1 इयारसो नांदों आरो बिनि उनावसो जोङो येस फिल्मनि जोङो मा होनो कम्पिटिसनफोराव पाठायनो हमबाय आरो एक्चुअली जोंनाबो माने अडियन्सफोरा नुनो मोनगौमोन मानोना कभिडनिबो प्रब्लेम जाबाय गेजेराव जोंबो रिस्क लानो गिबाय एसे जे जों हलफोराबोथ' बन्द जाबाय बै समाव आरो गेदारिंआबो बन्द जाबाय तो बिदिनो जोङो जेब्ला इन्टारनेसनेलाव जों जेब्ला कम्पिटिसनफोराव पाठायबाय रिजाल्टफोराबो मोजांनिफ्राय मोजां फैनो हमबाय आरो जों अनेक जायगायावनो आमेरिकायावनो हक बा अस्ट्रेलियायावनो हक जोंनि मुभियाव खिन्थु स्क्रिनिंबो जादों अस्ट्रेलियायावबो 15 मेलबर्नआव बिसोरो बैयाव देखायदोंमोन ओमफ्राय आमेरिकायावबो शिकाग'आवबो देखायदों बा निउयर्कआवबो देखायदों तो बिदिनो जाने मोजां माने रिजाल्टआ दाबो मोनगासिनो दं निउसफोरखौ दा लास्ट जानानै थांनाय इफि माने इन्डियान पेन'रमा जायखौ बुङो जोंनि इन्डियानि सबसे गेदेर माने प्लेटफर्म माने तो बेयावबो जोंना सेलेक्ट जादोंमोन बान्था मोनदों तो बेनो आरो बेहाय अडियन्सआ बेखौ बर' रायजो राजाफोरा माब्लायालागै बेखौ आबुं महर नुनो मोनगोन आंथ' आवगायावनो होगोन सानदोंमोन माने रिलिजखौ खिन्थु कभिडनि प्रब्लेमनि थाखायसो आं हगाराखैमोन थेवबाबो 22आव प्लेनिं लादों 22आव जुदि गेदेर प्रब्लेम जायाबा मा नुनो मोनसिगोन बारा गोबाव गैला रायजोफोर नुनो मोनथारसिगोन आगो अनेकानो सोङो माला नुनो मोनगोन एक्चुअली प्रब्लेमा जाहैबाय मेन प्रब्लेमानो कभिडनि थाखायसो आं रिलिज खालामाखैमोन 22आव माने नुनायनि पुरा 90% चान्स दं आरो एसे बुंनो हागोन नामा बेहाय माबायदि अडियन्सआ बेहाय नुनो मोनगोन बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा स्टोरीयाथ' एक्चुअली बे जाहैबाय सासे उन्दै गथ'नि केरेक्टारखौ लानानै जों स्टोरीखौ बानायदों इन्ड' भुटाननि स्टोरी तो 1958नि आवगायाव जेब्ला गंगारफोर माने दा भुटियाफोर जाय गंगारफोर बुङो तो बिसोरो जोंनि माने हायानाव फैनानै तो बिसोर टेक्स कालेक्ट खालामफैयोमोन तो मोनसे बर' गामिखौनो बुंनांसिगोन तो बर' गामि मोनसेयाव फैनानै तो जेब्ला बिसोर टेक्स मोना तो फिसालाखौ थिखोनानै लांदोंमोन आरो बिदिनो मोनसे केम्पनि मोनसे स्टोरी तो बेखौ नायदो मोजां मोनगोन रायजो राजाफ्रा दा बेफोरखौ बेहाय नुनो मोनो बेयाव माने दाथ' बुंजोबबाथ' नायनाय नङा बेनिखायनो नायलांदो आरो खुबानो मोजां मोनगोन मानोना जोङो अनेक खस्थ' खालामदों बे फिल्माव आरो गासिबो जों टीमानो एकदम मोनसे फेमिलि हिसाबाव माने खामानिखौ मावदों दा बेयाव थारमाने जाय बे फिल्माव जोंनि टीमा इनभल्भ दं गासिबो माने 100%
100% खस्थ' खालामदों बेनिखायनो बे फिल्मा साक्सेसखौनो बुंनांसिगोन दा थ' बे फिल्मा जोंनिल' नङा गासिबो बर' हारिनि थाखायसो मानोना बे फिल्मा माने अल माने मथा मथि नोंनि इन्टारनेशनेल लेभेलनि अनेक माने इन्टारनेशनेल जायगायावनो नुनो मोनदों आरो दासिमबो आंनाव मालाबा कन्टेक्टआव दं बिसोरो नायनानै मोजां मोनदों आरो बिनि थाखायनो बर' हारिया मा एसेबाबो नुसारनो हादों बेखौ लानानै आं गोग्गानो हायो मानोना आं एसेबाबो माने बुस्थुखौ बे फिल्मनि माने माध्यमाव आं माने देखायहोनो हादों आंनि एसेबाबो कालचारेलखौ बेनो आरो दा बेहाय नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन आङो बे दासिमाव नोंथाङा नैबे नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव मोनबेसे बान्थायाव दा सिलेक्ट जानानै दं नाथाय नोंथाङा मोननो हाखो नामफोरखौनो गोसोआव थाया माखौ मोनदों र' आं मबाइलाव नायनानैसो बुंनांसिगोन गाज्रि मोननाङा दे नायनायसो बुंगासिनो जों एक्चुअलि मोननो हादोंमोन शिकाग' साउथ एशियान फिल्म फेस्टिभेल बेयाव सेलेक्ट जादोंमोन ओमफ्राय इण्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबर्न बेयावबो सेलेक्ट जादोंमोन बेफोराव स्क्रिनिं जादोंमोन ओमफ्राय इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल अफ त्रिसुर होननाय बेयाव स्पेसियेल मेनसननि एवार्ड मोन्दोंमोन जोङो ओमफ्राय ब्रिस्टल इन्डिपेन्डेन्ट फिल्मस फेस्टिभेलाव बेस्ट फिल्म मोन्दोंमोन जोङो ओमफ्राय वाशिंटन डिसि साउथ एशियान फिल्म फेस्टिभेलाव जों सेलेक्ट जादोंमोन आरो जोङो फेस्टिभेल अफ सिनेमा निउयर्कआवबो जों सेलेक्ट जादोंमोन ओमफ्राय जोङो मोनब्रै केटेगरियाव एवार्ड मोन्दोंमोन जोङो गल्डेन स्पेर' इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बेयाव बेस्ट इण्डियान फिल्म बेस्ट डेब्यु डाइरेक्टर बेस्ट स्क्रिन प्ले बेयाव मोननो हादोंमोन आरो लास्ट टाइम जाहैनाय नोंना इफि माने गवायाव जे इण्डियान पेन'रमायाव बेयावबो जों जायगा मोन्दोंमोन आरो जों बान्था मोन्दोंमोन आरो ओमफ्राय लास्ट आरो एक माससो जाबाय बेयाव मणिपुरावबो जोंना स्क्रिनिं जादोंमोन आरो नाथाय बिसोरो मणिपुराव मोनसे फेस्टिभेल जादोंमोन बेयाव मोन्दोंमोन आरो दा आरोबाव निउस फैगासिनो दं हप खालामो आं मोजां आरोबाव निउस मोनगोन होननानै आसा खालामो आरो बेखौ आं उनाव बुंसिगोन दा बैसागुआव नोंथाङा बेखिनिखौ मोननो हागोन थ' बेहाय आङो जिहेतु नोंथाङा नेसनेल लेभेलावबो आरो इन्टारनेसनेलावबो नोंथाङा जिखिनि फेस्टिभेलफोर दं बेवहाय नोंथाङा बाहागो लाहैनो हाबाय दा बै नेसनेल आरो इन्टारनेसनेल आरो बर' सावथुन मुलुगनि जे डिफारेन्सआ माबायदि फारागथिखौ नोंथांमोना नुनो मोनदों नेसनेल इन्टारनेसनेल ना नेसनेल आरो इन्टारनेसनेल आरो नैबे जोंनि बर' सावथुन मुलुग दा बेवहाय बर' सावथुन मुलुगा दा बैथांमोनजों सुनायनो थाखाय जों माबायदि खामानि मावबोनांगोन बा जोंनि बर' सावथुन मुलुगनि जेसेबां जोंनाव प्रडिउसारफोर दङ क' प्रडिउसारफोर दङ बर' सावथुन मुलुगनि नैबे एक्टरफोर दङ दा बिथांमोना माबायदि चेन्ज मोनसे लाबोनांगोन जितु नोंथांनि एक्सपिरियेन्स बेखौ एसे शेयार खालामनो हागोन नामा एक्सपिरियेन्स होनो थाङोबा अनेक जायगायावनो इन्टारनेसनेल हक नेसनेलानो हक बेयाव थारमाने जुरि मेम्बारफोरा आलादा आलादा थायो नंगौ थेवबाबो जिहेतु जोंनिनो माने सावथुन मुलुगनिनो मानसिजोब गासिबोनाबो एसे आलादा आलादा टेस्ट थायो थ' बै हिसाबाव जुरि मेम्बारफोरा जिहेतु आलादा आलादा थ' फिल्मनि गोजौआवसो बुस्थुआ स्ट'रिनि गोजौआवसो बिसोरो सेलेक्ट खालामोथ' थ' बिनिखायनो एसे माने जुरि मेम्बारनि गोजौआवबो डिपेन्ड खालामो थ' जेनेबा बुंनो थाङोबा इन्टारनेसनेलफोराव जेनेबा आमेरिकायावनो जेनेबा जोंना जुदि मा होनो फिल्मा जुदि मालाबा जुदि बै प्लेटफर्मसिम थाङोबा बिसिना बै लेभेलनि मा टाइपनि माने फिल्मखौ सेलेक्ट खालामनांगौ बैसिनि माने जुरि मेम्बारफोरा बै हिसाबावसो सेलेक्ट खालामो आरो दा जोंनि इण्डियानि जुरि मेम्बारफोराबो जेनेबा बलिउडआनो हक बा साउथनि माबायानो हक बेयाव जुरि मेम्बाराव जिहेतु बिसोरो मेम्बारशिप दं थ' बिसिनाबो एसे माने टेस्टफोरा आलादा थ' बै हिसाबाव थारमाने फिल्मफोरखौ सेलेक्ट खालामो आरो एक्सुवेलि आंनि एक्सपिरियेन्सआव आं 17आव जेब्ला जार्मानियाव जेब्ला गल्डेन ट्री इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव जेब्ला थांदोंमोन होमबा आं जुरि मेम्बारफोरखौ होमबा लोगो मोनदोंमोन बिसिनाथ' एक्सुवेलि हलिउड स्टाइल जायोथ' एक्सुवेलि थेवबाबो बिसिना मा होनो बैयाव जों जेब्ला थांदोंमोन साबधान होननाय मोनसे सर्ट डकुमेन्टारि फिल्मनि जेब्ला सायख'जादोंमोन बैयाव होमबा थांदोंमोन ओमफ्राय थ' स्ट'रि बा जुदि मोजां जायोबा बिसोरो सायख'खायोनो बिनिखायनो
लास्ट आं आरो इपिआवबो मा होनो इन्डियान पेन'रामायाव थांनानै आं नुनो मोन्दों जे फिल्मा जुदि नोंना जुदि मोजां जुदि मेसेज होनाय बा मोजाङै जुदि नों जुदि दा जेनेबा अडियेन्सफोरा जुदि गनायो नोंनि फिल्मखौ थ' बै हिसाबै जुदि नों बानायनो हायोबा माने एक्सुवेलि मा पइन्टआव माखौ नों देखायनो नागिरदों बे पइन्टखौ जुदि नों जुदि इन्डिकेट खालामनानै जुदि बै जेनेबा जुरि मेम्बार हक बा मा होनो कमिटियाव जुदि बे बुस्थुखौ जुदि बिसोरो सानोबा जे अ नंगौ दे बेखौ मोजाङैनो बे फिल्मखौ बानायनो हादों आरो माने थ' बेखौ बेस खालामनानैबो बुस्थुखौ सेलेक्ट जायो आरो थ' आं दिनैनि दा माने गोदान गोदान डाइरेक्सन जा फिल्म मेकारफोरखौ आं बेखौनो माने खावलायो जे मोजां स्ट'रि लानानै फिल्मखौ बानायोबा अभियासलि नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम माने बान्था मोननायाव माने इजि जाहैखागोन आरो बानायबाय थालां बे नङा जे मोनसे मोननैल' बानायगोन माने जेबो रिजाल्ट फैयाखै बे नङा नोङो खालामदाव पलिस जालांबाय थागोन आरो जथ' खालामगोन आरो एसे किसुमान फिल्म फेस्टिभेलफोर जायो हायोबा बेयाव थां एसे एक्सपिरियेन्स लाहै थ' बैयाव थाङोबा मा टाइपनि फिल्म बानायो गाव नायबा माने मोजांसिन जायो आरो बुस्थुआ बेनिखायनो आजिखालि नेटआवबो अनेक माने नुखायोनो फिल्म मा टाइपनि फिल्मफोरा नोंना मा होनो एवार्ड मोनो बा सायख'जायो बेफोरखौ नुबानो फल' खालामलांबानो माने ओरैनो मिथिखागोन आरो बुस्थुखौ दा बेहाय नोंथाङा गोलाव सम बर' सावथुन मुलुगाव जिहेतु एटाच जानानै बा थानानै नोंथाङा खामानि मावबाय दा बेवहाय नोंथांनिफ्राय आङो मोनसे बाथ्राखौ मोनथिनो लुबैगोन जे नोंथांनि एक्सपिरियेन्स आरो बे आथिखालनि जे लाइमोनफोर बै लाइमोनफोरनि गेजेराव माबाफोर मेसेजफोर होनो गोनां दङ नामा? जोंनि टाइमावथ' जों बारा सुबिदा मोनाखैमोन खिन्थु दानाथ' अनेक माने वार्कशपबो जायो दा बहुत माने गेदेर गेदेर इनस्टिट्युटबो जाबाय फिल्म इनस्टिट्युट थ' बेफोराव जेनेबा जाय हायो बिसोरो थांनानै बैयाव माने हायोबा माने एडमिसन लाहैनानै बै इनस्टिट्युटनिफ्राय टेकनिशियान हक बा डाइरेक्सन लाइनानो हक बा डिअपियावनो हक सोलोंनानै फैनांगौ आरो आं जोंनि बिटिआर गभर्नमेन्टसिम बेखौनो आं माने खावलायो जे बेयावबो जोंनि बिटिआर एरियायावबो जाहाथे बेबादि इनस्टिट्युटखौ बेयाव बानायोबा जोंना मोजां टेलेन्ट जोंना लाइमोनफोर दं बिसोरना फाइनेन्सियेलि एसेनो स्ट्रं नङा बेयाव जुदि फैयोबा बे सुबिदाखौ मोनगोन मानोना अबेयावबा पुने हक मुम्बाइआव हक बेफोरबादि इनस्टिट्युटआव अनेकआनो थांनो हाया खिन्थु अनेकनानो सिमां थायो बे बुस्थुखौ जुदि गभर्नमेन्टआ जुदि एसे जुदि जाफुंहोनो हायोबा बा अनेक मोजां जागोन मानोना जोंना अनेक टेलेन्ट जोंना लाइमोनफोर दं थ' होमबा जोंना माने मालायनि लेभेल थांनायाथ' माने आं सानो माने जोंना जाहैखागोन थ' बेखौनो आं बुङो आरो नैबे समाव नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ जों मोनथिनो मोनबाय जे जोबथियाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा जुदि नैबे 600 सावथुन दिहुननानै नोंथाङा जाफुंसार जानो हाबाय इयुनाव माबाफोर प्लेनिं बानायबावदों नामा नोंथांखौ रायजो अडियेन्सफोरा जे एलबामबो नोंथाङा गिबियाव नोंथाङा बानायदों गोदान एलबामफोर बानायनो थाखाय बिथांखिफोर लादों नामा? आंना रिसेन्टलि एलबाम मोनसे ओंखारसिगोन जानुवारियावनो माने माबाखौ एलबामनि नामखौ होथ'वाखै बेखौ नायनानै एसे मोजां मोनगोन आरो फैनो गोनां आंना मुभि दं मैहुर ओमफ्राय आरो हारसाफुल फिल्म हंग्राम होननाय थ' जगेन्द्र कुमार बसुमतारी बे लाइफ टाइमनि बिनि माने स्ट'रि लानानै मुभिखौ बानायदोंमोन थ' बे मुभिखौ बिराद मोजां मोनगोन आरो आंना प्लेनिं गैयै नङा दं खिन्थु मेन जाहैबाय फाइनेन्सियेलि मेटार थ' मोनसे मुभि बानायनो थाङोबा जुदि मोजां बानायनो थाङोबा स्ट'रि लानानै थ' बेयाव अनेक माने फाइनेन्सियेलिनिबो माने खोथा थायो बेनिखायनो आं जुदि फाइनेन्सियेलि जेब्ला माने मेनेज खालामनो हागोन होमबा आंना नेक्स्ट प्रजेक्टआ दं गैयै नङा खिन्थु एसे टाइम लानानै आं बानायबावगोन आरो मैहुरखौ माब्ला नुनो मोनगोन रायजो राजाफ्रा मैहुरखौ एक्चुअलि मैहुरखौ एक्चुअलि आं एक्टिंसो खालामदों प्रडिउसारा एक्चुअलि माने मालायासो गुबुनासो खालामदों बेनिखायनो आं बेखौ बुंनो हाथ'ला बेसेबां आवगायखो ओरैनोथ' शुटिंआथ' मथा मथि 70%सो जादोंमोन माबा एसे प्रब्लेमनि थाखाय प्रडिउसारा आवगायहोनो हायासै मुभिखौ नायनानै मोजां मोनगोन आरो अडियेन्सफोरा
बे समाव नोंथांमोना नैबे बर'नि सासे मुंदांखा फावखुंगुर आरो प्रडिउसार मानगोनां अम प्रकाश केरगातारि बिथांजों गोबां बाथ्राखौनो नोंथांमोना मोनथिनो मोनबाय आरो आथिखालनि जे फिल्म इन्डास्ट्रि बर' सावथुन मुलुगनि गोबांखिनि बाथ्रा बिथांनिफ्राय जोङो मोनथिबाय थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिहोबाय नैबे समाव नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव दान्दिसे सम नोंथाङा जोंनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ नैबे समाव साबायखर बावबाय आरो लोगोसेनो जोबथारनायावब्लाबो नैबे क्रिसमास आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनि नोंथांनिसिम हामलायथि बावनो बेखिनियावनो नोंथांखौ बिदाय लाबाय गोजोन्थों खुलुमबाय मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738 नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड एलिफेन्ट राइड टी टावार रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क कियाथि गाउन क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट NRL पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाय होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738
बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजी प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इन्डिभिजुएल कटेज माल्टी-क्यूजिन रेस्टुरेन्ट जिप्सि साफारि एलिफेन्ट साफारि रिभार रेफ्टिं पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994 गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिंग एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746